जों 27 कल्याणपुर प्रमोद नगर विधानसभा नुखुंगो खबजा प्रेम सिंह उरां बिसि मानिक चंद्र पारानी नरक जत साइमानो नुखना मिया सारिगो और चिनि खरक नै जारायबोसा काइनै परिबारनि चिनि ताकु तामसिं हामन मदन देबबर्मा तै केसा ताकु राजु देबबर्मा बरकनि खरक नैनि बोसा असंसानो याकरि नाका कामंगै खरकसा बरकनि बिजनेस जानानि थांतिनिव खरकसा बरक गनांना थांतिनिव कि तै खरक नैनि नुखुंनि अंधकार माने आन्द्रा गुन्द्रां थानाय बरं खरक नैनि बोसा थैखानि आबो बेलायखै वाना मासिंजा बेलायखै सेलां मासिंजा अर कायसा हासिंनि क्वार्ट क्लाइजाका ओ आ जागावो जेराय रकबा उथुक नखांगा बा हासिंजा बुलंगा बा जेराय रकबा थांनाय थाङै थङै गया फियाबा आबनो एमन बाबे बरं निरबता खाइ स्रिं स्रिं कै तंखा हैमाने हाके तंखा जे ताबु पर्यन्त बङ फेमिलि फाइ खाचं मारि फेनाय फे जे ओ हासिंनि बिजनेस खायनाय हंगे ओ बाहायरो खायै दिनि चिनि खरकनि नुखुंनि आन्द्रा गुन्द्रांनि थाङो खरकनि साजाला बङ माइ थाङा आबनो खनावै जों दिनि वाव दैसारांजागो गाजा प्रग्रामाव थांमोन लामाव खोनागांगोन बखापाव मालि आं ताइ आनि ब्लक प्रेसिडेंट दं आनि PWF सेंट्रल कमिटिनि भाइस प्रेसिडेंट काजल ग्रुपनि चिनि नाइसा चिनि भाइस प्रेसिडेंट दुर्गा प्रेसिडेंट ब्लक प्रेसिडेंट दं ताइ अरनि बिसि भाइस चेयारमैन चिनि ताखुबसं जत्तो अ गामिनि बररक जों बरक बाय मालायनानि बागै आव बिनि बसा असंसानो याकथां थैथामाता जों ताइ फेरब्रि मालि हाइपानो बरकनो जों बबा हायके खाचां माया फरिमान ताइ बबा हाय बुदिरिमान कारण निनि बिजनेस जानानि बागै आनि बसा थै थानाय खरं नै नुखुंनि बसा कमाय थानाय आबोत बेलायखै वाना मासिजा जों खरकसा बसा बानानि हिंगाय जे बुमांनाय रक साइमानो 9 मास बहगसन बुसा कष्ट खाय बहगसुवै बन बावै बुसिनानि अखुरिनि बसा जों थै थांजाग आबो कुनु मते बुखा मानिनानै माया बुखा बेलायखैनो योगो आबुनि बागै आं अबनो न कन्डेम खायो या खायबा बेलायखै सेलेंगो ताइ जों अबनि बागै जों प्रतिबाद खायो ओ जे हासिंसा आरो खुरजाक मानि हासिंसा आरो निकलांजाक मानि आबनो बदमा खायनाय खाया हंकाय जों आबनि सभा चलिनाय जों आबनि बागै आन्दोलन खालायनाय प्रतिबाद खालायनाय कारण निनि बिजनेस चलिनायनि बागै खायदि नन बिजनेस खायनायनि माना खाया फियाबा kami amcai ni sarai khonai rok ni sep satno nai tugui no kami ni sarai rok ba banchi thun borok jahate abo kinate boundary ri sarai rok aro thangi thungi ti kini kaham kai khai kan bisu no apoti ngla khon pheba tini sarai thui thaka khorong ni nukhung ni busa harika tin busa judi thikang gan bahai no oinai no abo kebo nin borok ani borok kuri kintu ba जों आबुनि बागै प्रतिबाद खायो जों आबुनि बागै कन्डेम खायो आबुनि बागै नाय तंनाय जत्तो लुकरकना आं कयो बरक बेलायखै करिजा नुखुं बेलायखै मासाया मानैया बिसिङावसो बंनि बोसा कमायो दिनि बोसा खै थानाय बंनि नुखुङाव बबा हेन दखना अ बुमा मांनै अ बुफा खरंनि मासिसा आबुनि बागै न जत्तो नायफैबायदि बरकनो जे मानसा सुबा फायबायदि जोंबो हामेसा न जों बरक बाय तंनाय बंनि बिसार जों नाय तंगो बरकनि बिसार माया साक जों बरकनि लगियो न बेलायखै खालामो